हेल' लोगोफोर, welcome back to my YouTube channel. लोगोफोर, नोंसोरखौ नै बावखुंग्रियाव जानो गोनां बे फेस्टिभेलाव बरायहरनाय जाहैबाय। खिथुआव नायदो नोङो बेवहाय दा गेटखौ माबायदि। नै बेलाय औवाजों बानायनाय बे गेटआव समायना रमायना गंगनाजों ड्रामजों बानायनानै दोननाय दङ। दा सोलिफुगासिनो दं बानायनाया। दा आवगायावबो नोंसोरनो देखायनोसै आङो माबायदि। नैबे आवगायथिं नुहुरखाबाय नोंसोरो बेसोरनो। दा जाय जाय बिथांमोना फैनो गोसो, 12 थारिखनिफ्राय स्टार्ट जागोन बाहाय इभेन्टआ। स्पर्टसफोरनिया फाइनाल गाखोनाया नों जोंना 13 14निफ्राय जागोन। जाय जाय बिथांमोना फैनो गोसो, बिसोरो गोसो गुदुङै फैनानै बेयाव इन्जय खालामनो हागोन। आरो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, जायफोर बिथांमोना फैनानै बेयाव लोंला जाला थानानै आरो जाय जाय बिथांमोना फैगोन, बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना फैनानै जाहाथे लोंला जाला जौ फेनानै गारि सालायनानै एक्सिडेन्टफोर जानो नाङा। दा बेनिखायनो रिकुवेस्ट खालामो, बे बैसागु बोथोराव मोजाङै जाहाथे बे फेस्टिभेलखौबो रंजायो आरो इन्जय खालामो। आरो दा नोंसिनो देखायनोसै आङो बेयाव पेन्देलफोरखौ माबायदि बानायदों। माखासे डेक'रेसनफ्रा जास्ट डेक'रेसन बानायगासिनो दं, फिनिसिं जायाखै आरोना। माखासे गेमफोरबो जागोन। दा बेयाव नोंथांमोना पार्टिसिपेट खालामफैनो हागोन बा नायफैनो हागोन। आरो जाय जाय बिथांमोना ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार, बिसोर एक्सप्लरबो खालामफैनो हागोन। आरो दा नायलांदो नै बेहाय नै बेफोरबायदि दा जेसेबांनाखि इभेन्टफोर बानायगोन, बेनि पेन्देलफोरखौ बानायनानै दोनजोब्बाय बेबायदि। दाथ' नै गारिजों गारि, गारिखि गारि फैनानै दं। जायफोरा अर्गानाइजार, गेमफोरखौ कम्पिटिसनफोरखौ जेरै अर्गानाइज खालामगोन, बिसोर मानसिफ्रासो दा बेयाव जिरायनानै माबा खालामगासिनो दं आरोना। नैबेलाय बैसोरो बेलाय बेहाय दा नायदो नै बेहाय बे समायना भिउसखौ नायबानो जाबाय। बे बावखुंग्रि 11 बार जाय बावखुंग्रि फेस्टिभेल बे जागोन। दा बाहाय दिनैनिफ्राय 1निफ्राय लानानै, फार्स्टनिफ्राय लानानै 11था जाय बे फेस्टिभेल जादों, बेयाव मा मा सोलायबोनाय नुगोन, पेन्देलनिफ्राय लानानै जायखिजाया बे फालिनाया मानसिफोरनि माबाया बोरै जालांखो, बेयाव दा मानि बांसिननिफ्राय बांसिन मानसिफोरखौ लोब लोब फैनायखौ नुनो मोनबाय आरोना। दा आं नोंसिनो देखायसै, पेन्देलखौ जाजोब्बायानो फ्राय बांसिन। ओमफ्राय नायबानो जाबाय नै नै बाहाय बर'नि गोबां गिदिर गिदिर आर्टिस्टफोर, जायफोरा फेमास आर्टिस्ट, बेफोरखौ नुनो मोनगोन नोंथांमोना। नै बाहाय आवगोलाव लांदां खुला पेन्देल बानायदोंमोन ना स्टेजखौ, बे बाराव नै बेबायदि जाहाथे अखाफोर हायोब्लाबो बे ससियेल जाय फांसनफोर लाखियो, जाहाथे बेयाव मानि डिस्टार्ब जाया आरोना। दा नायदो नै बेसेबांबा गिदिर बानायखादों बेलाय। दाबो कमप्लिट जायाखै होमबा, दा मोनासिमाव कमप्लिट खालामजोबसिगोनदां बिसोरो गाबोनसिमाव आरोना। बेबायदिनो एलाय बे ओरै एरिया बे माबायावनो जाहैबाय। एक्सुवेलि मेइन हाजो गाखोग्राया बैथिं थांनानै ओरै सिदा थांनानै गाखोहैलांबानो जाबाय। आरो बैहाय आवगायथिंबो देखायनोसै नोंसिनो दसे र'। बावखुंग्रिनि रानि माबाखौ बानायगासिनो दं दा स्टेचुखौ। फाइनाल जायोबा देखायनोसै नोंसोरो। नैबे दा बानायगासिनो दं बाहाय। ओरैजाय जेसेबां गोजौआव गाखोलांगोन, दखानफोरखौ मोनगोन लेफ्ट राइट। आरो बैसागुआवथ' बयबो जौ लोङो नालाय, दा जेसेबांनाखि दखान नुगोन नों बाहाय जौफोरखौ मोनजोबगोन। आरो फुराना फुराना माइब्रानि जौ, बियार थियार गासिखौबो मोनजोबगोन। दा नै नायदो ओरै गासिबो दा दखाना जाहांजोब्बाय लगभग, गाबोननिफ्राय फुरा बेयाव जाफैजोबसिगोनानो। नै बयबो जिरायनानैबो दङ। दा बांसिन नायफैग्राजोब आरो बांसिन मानसिफ्रा जायफोरा दखानफोर होनो नागिरदों, बिसोरो दा रेडि खालामगासिनो दं। आरो जाय जाय बिथांमोना दखानखौ माने गावसोर अकुपाइ खालामनानै लादों होनो गोनां, बिसोर बिथांमोना दा गावसिनि माबाखौ बानायजोब्बाय आरोना। बेहाय नै माथो अमा हांनायबो ओंखारहांबावबायसो। अमा हांनाय दखाना फैबायबो नै अमा हांनाया। नै बेलावबो अमा हांनाय दं नै बाहाय। हाजो गाखोनो फैग्राफ्रा जानो हागोन। नै मोजां मोजां एकदम गोथाव जानो लुबैथाव बियार। फैबानो जाबाय। बोसोराव खनसे बेफोरबायदि फेस्टिभेलखौ मोनो जोंनि जायगायाव आरो मस्टलि जों वेलकामबो खालामनांगौ। बोसोर गोदान बे बैसागुखौ जोंनि बर'फोरनि बेस्ट, सबसे साबसिन फोरबो नालाय, बयबो फालिबानो जाहैबाय आरो ना। दा फैनानै बांद्राय जौ लोंलाबायनानै फेलाबायनानै गोलैल' नाङा लोगोफोर। फै, बयबो इन्जय खालामफै बेयाव। दा बोथोरा मोजांब्लाथ' मोजां जागोन, अखा हायोब्ला एसे दिगदार जानो हागौ। थेवब्लाबो बयबो फैनानै बे फेस्टिभेलखौ मेहेर गोनां खालामफैबानो जाबाय आरोना। दा जाय जायफोरा गोसो दं, फैदो बयबो लोब लोबनो। दा आसा खालाम नोंथांमोनखौ बयखौबो फैगोन होननानै बाहाय। दा फैबानो जाबाय आरोना। दा नैबे सुंद' भिडिअखौ दा जास्ट प्रिपारेसन जाय खालामगासिनो दं, बेखौल' देखायबाय नोंसिनो। बयखौबो लोगो मोनगोन फैबाय थानाय बे इभेन्टआव आरोना। दा भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर, बाय बाय।